बरायबाय लोगोफोर फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय आं नोंथांमोननि सेराव। आयदाया जाहैबाय इक'नमि अफ आसाम आसामनि रांखान्थि। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। आं बिदिनो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन आरो आं बे आयदानि सायाव मोननैसो भिडिअ लानानै फैबावगोन। फैदो जागायनोसै गोबाव खालामालासिनो। नाम्बार 1 कुइसन, आसामनि GDP आ बेसेबां? आं अपसनखौ फरायलांबाय थाला। अपसनखौ फरायलांबाय थायोब्ला भिडिअआ गोलाव जागोन, बेनिखायनो आङो कारेक्ट एन्सारखौल' बुंलांबाय थालांसै। आं कारेक्ट एन्सारखौ बुंनायनि सिगां नोंथाङा राइट एन्सारखौ खालामनो नाजा। आसामनि GDP आ जाहैबाय 4.09 लाख क्रर। अपसन सि। अब्ला जोङो दायो GDP होनोब्ला मा बुजियो एबा GDP नि फुल फर्म मा? GDP माने ग्रस डमेस्टिक प्रडाक्ट, गासै न'खरनि दिहुनथाइ बुंनाय जायो। बेनि बाहायनायखौ जेखिजाया हादरनि रांखान्थि एबा इक'नमिखौ सुनो थाखाय बानायनाय जायो। जायखिजाया हादरनि सिङाव थानाय दिहुनथाइ मुवाफोरखौ आरो सिबिनायाव बाजारनि बेसेनखौ सुनाय जायो। गुबुन हादोराव थांनाय, थाहैनाय आरो गुबुन हादरनिफ्राय फैनाय मानसिफोरनि आयखौ दानख'नानै GDP खौ दिहुननाय जायो। नाम्बार 2 कुइसन, भारतनि गेजेराव GDP बायदि आसामनि रेंकआ बेसेबां? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन 17, अपसन सि। आसामनि GDP आ जाहैबाय 17, गासै भारतनि गेजेराव नाम्बार 17 रेंक। नाम्बार 3 कुइसन, गाहायाव होनाय मुवाफोरनि आसामा बयनिख्रुइ बांसिन एक्सपर्ट खालामो। माने मा होनदों? गाहायाव होनाय मुवाफोरनि बयनिख्रुइबो आसामा माखौ एक्सपर्ट एबा गुबुन जायगायाव दैथायहरो? बेनि राइट एन्सारा जागोन साहा, अपसन बि। 1823 मायथाइयाव रबार्ट ब्रुसआ गिबि खेबनि थाखाय आसामाव साहा दिहुनदोंमोन। बियो सासे ब्रिटिश नोगोरारिमोन। बियो रंपुराव गिबि खेब साहा दिहुनदोंमोन। नाम्बार 4 कुइसन, आसामाव बोसोरारि साहानि दिहुनथाइया बेसेबां? अब्ला मा बुंदो बेयो 4 नाम्बार कुइसना, आसामाव बोसोरसेयाव बेसेबां साहा दिहुननाय जायो एबा प्रडाक्ट खालामनाय जायो? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि, 630 निफ्राय 700 मिलियन केजि। 630 निफ्राय 700 मिलियन केजि बोसोरसेयाव साहा दिहुननाय जायो आसामाव। नाम्बार 5 कुइसन, आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन सिनि एबा सुगार मिलआ बहा दङ? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि, बरुवा बामुनगाव। बरुवा बामुनगावआव आसामनि बयनिख्रुइबो गोजामसिन एबा पुरानासिन सिनि एबा सुगार मिलआ दङ। नाम्बार 6 कुइसन, बुहुमनि मादाव बयनिख्रुइ देरसिन ना गोराननि हाथाइ एबा बाजारा बहा दङ? बेनि राइट एन्सारा जागोन जागिरुड। बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो देरसिन ना गोराननि हाथाइया जोंनि आसामावनो दङ। आसामनि बबे जायगायाव दङ? जागिरुडआव, अपसन सि। नाम्बार 7 कुइसन, आसामनि बयनिख्रुइबो देरसिन खयला खनिया बबे? बेनि राइट एन्सारा जागोन नामदां खयला हाखर। नामदां खयला एबा खैला हाखरानो आसामनि बयनिख्रुइबो देरसिन खैला खनि। नाम्बार 8 कुइसन, आसामा मा दिहुनथाइनि थाखाय मुंदांखा? बेखौ जों गासिबो मिन्थिखायो, नङा होमब्ला? अपसन एआव दङ
रेड टी, बियाव दङ येलो टी, सियाव दङ ग्रीन टी, डियाव दङ ब्लेक टी। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन ब्लेक टी। आसामा मानि थाखाय मुंदांखा? ब्लेक टीनि थाखाय। 9 नम्बर कुइसन, आसामनि साहानि बैग्यानिक मुङा मा? नम्बर 9 कुइसना मा बुंदो? आसामनि गुबुन मोनसे साहानि मुङा मा होननानै। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन केमेलिका सिनेन्सिस आसामिका भेरिटेल, ऑप्शन सी। नम्बर 10 कुइसन, आसामनि गिबिसिन फालांगि साहा आबादारि मनिराम देवाननि साहा बागान मोननैया बबेयाव दङ? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन जरहाट आरो सनारि। मा होनना बुंदो? ऑप्शन बी। आसामनि गिबिसिन फालांगि साहा आबादारि मनिराम देवाननि साहा बागान मोननैया सिनामरा साहा बागान जरहाटआव मोनसे आरो सिंग्ल साहा बागान चराइदेव जिल्लानि सनारियाव दङ। नम्बर 11 कुइसन, आसामाव गिबि गोथां एबा सोदाङै थावखौ बबे कम्पानिया दिहुनजेनदोंमोन? मा होनना बुंदो? बयनिख्रुइबो आसामाव गिबिसिन थाव गोथां एबा सोदाङै थावखौ बबे कम्पानिया दिहुनजेनदोंमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन ऑप्शन ए, आसाम रेलवे एन्ड ट्रेडिं कम्पानि, गुसुङै AR&T कम्पानि लिमिटेड। थिग बिदिनो आं नोंथांमोननि सेराव आसाम कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आरो आं डिसक्रिप्शनाव माखासे लिंकफोरखौ होनानै दोनदों। नोंथाङा डिसक्रिप्शनाव थांनानै गोदान माखासे भिडिअफोरखौ नायनो हागोन। जेरै आसाम हिस्टरि, आसाम जिअग्राफि, रिजनिंफोरनि लिंकखौ आं होनानै दोनदों। नोंथाङा डिसक्रिप्शनाव थांनानै नायनो हागोन। दानिया नेक्स्ट कुइसनाव नम्बर 12 कुइसन, दिगबै थाव सोदांसालिखौ सोर सामलायो? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड। जोंनि आसामाव थानाय गोजामसिन दिगबै थाव सोदांसालिखौ इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडआ सामलायो। नम्बर 13 कुइसन, आसामनि नुनमाटि सोदांसालिखौ बबे हादरनि हेफाजाबाव गायसंनाय जादोंमोन? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन गभर्नमेन्ट अफ रमनिया, ऑप्शन सी। बेयो टाइपिंआ मिस्टेक जादों, ऑप्शना सी जानांगौमोन। अब्ला जों मा होनना बुंदों? गुवाहाटीनि नुनमाटि थाव सोदांसालिखौ गभर्नमेन्ट अफ रमानियानि हेफाजाबाव गायसंनाय जादोंमोन। नम्बर 14 कुइसन, आसामनि रायजोआरि हादरसायारि केन्सार फसंथाना बहा दङ? मा होनना बुंदो? आसामनि केन्सार इन्स्टिट्युटआ बबेयाव दङ होननानै सोंदों। अब्ला जोंनि आसामनि केन्सार इन्स्टिट्युटआ बहा दङ? गुवाहाटीआव, ऑप्शन बी। नम्बर 15 कुइसन, NRLआ माब्लानिफ्राय फालांगि जागायजेनदोंमोन? मा होनना बुंदो? NRLआ माब्लानिफ्राय बिजनेस प्रडाक्टखौ खालामजेनदोंमोन एबा जागायजेनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अक्ट'बर 2000, ऑप्शन ए। नम्बर 16 कुइसन, मिथिंगायारि गेस दिहुननायाव भारतआव गिबिसिन हादरसाया बबे? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन आसाम। आसामानो भारतनि मादाव बयनिख्रुइबो बांसिन मिथिंगायारि गेस दिहुनो। नम्बर 17 कुइसन, फाथो दिहुनथायाव भारतनि गेजेराव आसामनि जायगाया बेसेबां? बेनि राइट एन्सारा जागोन ऑप्शन ए, ब्रैथि। आसामा भारतनि गेजेराव फाथो दिहुनथायाव ब्रैथि रेंक। नम्बर 18 कुइसन, आसामाव बेसेबां पेपार एबा खाखोर मिल दङ? बेनि राइट एन्सारा जागोन मोननै। आसामाव मोननै पेपार मिल दङ। मोनसेया जाहैबाय काछार पेपार मिल, पन्चग्राम सिलचरआव दङ, आरो मोनसेया जाहैबाय नगाव पेपार मिल, जागिर'डआव दङ। दा बियो बन्द जाना दं, बाट गुगलाव सार्च खालामब्ला गोबां पेपार मिल मोनगोन, नाथाय बे मोननैयानो गाहाय। नम्बर 19 कुइसन, आसामनि गिबिसिन आइजो
रां मन्थ्रि एबा फाइनान्स मिनिस्टारा सोरमोन? अब्ला जों गासिबो मिथिखायो नङा होमब्ला अजन्ता नेवगानो आसामनि बयनिख्रुइबो आइजो गिबिसिन फाइनान्स मिनिस्टारमोन। नाम्बार 20 कुइसन एबा दिनैनि जोबथा कुइसन आसामा गामियारि जौगाथाय एबा रुराल डेभेलपमेन्टनि सायाव बिनि गासै बेसेबां जौखोन्दो खरसा खालामदों एबा बाहायदों? बेनि राइट एन्सारा जागोन 3.8%। अप्शन ए। दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो नोंथांमोना माबायदि भिडिअ लाबोजानो लुगैयो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। आं बे आयदानि सायाव भिडिअ लानानै फैगोन। दिनैनि भिडिअआ